खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदोंदि अनलाइन एग्जाम हैनाय हमनानै ला जोंनि लवार आसाम हिसाबै जों बबे सेन्टाराव बांसिन गोलैयो आरो माखासे एग्जामाथ' सेन्टार सेलेक्ट खालामनाय फैखायो अल इन्डिया सेन्टार बेखौ सेलेक्ट खालामनो हायो नों जेराव गोसो नाथाय माखासे एग्जामा सेन्टारा गावसोरसो सेलेक्ट खालामनानै हरो। लवार आसाम हिसाबै जोंनिखौ बांसिन गुवाहाटी आरो तेजपुर बे मोननैयाव हरो। लवार आसाम होननानै बुङोबा क'क्राझार बाक्सा चिरां बङाइगाव धुबुरी बेफोरखौनो बुंबाय बेफोर गोलैजोब्बाय बेफोरखौ बांसिन गुवाहाटी आरो तेजपुर बे मोननै सेन्टारावनो हरजोबो आरोना। दा गुवाहाटीनि एग्जाम सेन्टार होनबा अनलाइन एग्जाम सेन्टार होनबा आयन टावार डिजिटेल जन बरझाराव दं। बे जालुकबारिनि ओरैजाय गलपारा लाइनजों थांग्रा जालुकबारिनिफ्रायबा ओरै गलपारा लाइनजों थांबा डाइरेक्ट मोनहैबाय। बे बिराद गिदिर एग्जाम सेन्टार बे आरो बिनिफ्राय ओरै सिङाव उजाला मार्केट होननाय मोनसे जायगायाव दं। एग्जाम सेन्टारनि नामखौ आं गोसोआव गैला बोरैबा एकाडेमिमोन जायखिया बाय मोनसे दं बे बांद्राय गिदिर नङा बे फिसासो। ओमफ्राय बिनिफ्राय ओरै तेजपुराव दं आयन टावार बाहायबो आयन डिजिटेल जन गुवाहाटी बायदिनो खिन्थु एसे फिसासिन आरोना खिन्थु गुवाहाटीना ओरैबायदि गिदिर बिल्डिं गंसेया फुरा बेजोंनो जाजोबनाय आरोना। बाहाय फार्स्ट फ्ल'र आरो सेकेन्ड फ्ल'र थार्ड फ्ल'र आरो फर्थ फ्ल'र मोननै फ्ल'र दं। बे मोननै फ्ल'रावबो एग्जामा सोलियो अनलाइन एग्जाम। स' दा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। बाहाय थांनो थाखाय नों गुवाहाटीयाव थांनो थाखायबा नों थांनायनि सोमोन्दैबो आं फोरमायगोन। सिगां समाव आं मोनसे बिनिनो भिडिअ बानायखांबायमोन आं गुवाहाटीयाव थांदोंमोन। बेहाय अबाव मा गारि गाखोनांगौ बेखौ आं बे भिडिअआव फोरमायखादों। नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होनाय जागोन। दा आं नोंथांमोननो थेवबाबो फोरमायबावनोसै नों जुदि क'क्राझारनि बा बङाइगावनि बा चिरांनि बा माबा जायखिजाया आरोना ओरै बाक्सानि नों ट्रेन गाखोदो ट्रेन स्टेसनाव थांनानै बिनिफ्राय नों ओरै रङिया साइडजों जोंनाथ' क'क्राझार आरो बङाइगाव बा चिरां हिसाबैबा बियो रङिया साइडजोंबो थांनो हागोन गलपारा लाइन साइडजोंबो थांनो हागोन। ओमफ्राय बङाइगावआव जुदि ट्रेन गाखोयोबा आरोना बङाइगावनिफ्राय गाखोयोबा बिसोर रङिया जानानै थाङोबा गुवाहाटी कामाख्या स्टेसनाव बिसोर ओंखारहैनांगोन। कामाख्या स्टेसनाव ओंखारनानै माबासिम जेखुनु ओरै बाक्सानियाबो रङिया जानानै थांखागोन नालाय कामाख्या स्टेसनाव ओंखारनानै ओरै जालुकबारि फैनाय बास गाखोनांगोन। बास भारायाबो बांद्राय लाया 6 थाखा 7 थाखा थाइबा बिदि लागोन। जालुकबारिसिम बास गाखोनानै जालुकबारियाव ओंखारनांगोन थारमाने लास्ट स्टपेजआ बिसोरना जालुकबारियानो जाखायो। बिनिफ्राय ओरै थांनानै गुवाहाटी इउनिभारसिटि हाबग्रा गेटजों ओरै दावखोलांनांगोन गलपारा लाइनजों थांनांगोन। गुवाहाटी इउनिभारसिटि ग्रेट गेटजों बेखौ नुलांखायो बिराद टार्निं जाहैयो बे जायगायाव फ्लाइअभारनि सिंजों थांनानै गुवाहाटी इउनिभारसिटि गेट हाबग्रा थांनानै गलपारा लाइनजों थांनायाव मोनसे मिउजिक लाइन नांगोन टाटा मिउजिक बिदिनो बेहाय गाखोहैनांगोन। बे गाखोनानै बे गारियानो नोंखौ आयन टावार डिजिटेल जन अबाव थांनो होनबा बेखौल' खिन्थादो बास बेखौ खिन्थानो होबानो बिसोर लाखिबाय। भाराया बिदिनो 30 थाखा लागोन एखनबा 40 थाखा एखनबा 20 थाखाबो मोनो खुनु थिग गैया बांसिन दा 30 थाखा लायो दा थांलाय फैलायनिखौ। स' बेनिफ्रायनो नों आयन टावारखौ मोनहैगोन। ओमफ्राय बिनि अनगायै जुदि बायसान्सआव गलपारा लाइनजों थाङोबा गलपारा लाइननि ट्रेनजों थाङोबा आजारा होननाय स्टेसनाव ओंखारहैनांगोन नों होमबा कामाख्या मोनहैद्रायला बिनि सिगां जाहैबाय जालुकबारिबो मोनहैद्रायला बाहाय बे आयन टावारनि एसे खाथियानो जाहैबाय नाथाय एसे गारि गाखोनांगोन आरो बे आजारा होननाय स्टेसन ना स्टेसनखौ नायनानै लानो हागोन। बाहाय गाखोनानै बाहाय स्टेसनाव ओंखारनानै ओरै एसे गारि गाखोनांगोन 10 थाखा लागोन आरो बिसिम सहैनो बांद्राय गोजान नंला नालाय। स' बे गलपारा लाइन आरो माबाजों थाङोबा बासजों थाङोबाबो बिदिनो जालुकबारियाव ओंखारनानै बिनिफ्राय माबा ओंखारनांगोन बासजों थाङोबाबो आरो गलपारा लाइनजों थाङोबा गलपारा लाइननि बासजों थाङोबा डाइरेक्ट बरझारावनो ओंखारनानै थानो हागोन आरो नों जायगाखौ नायनानै। बिनि उनाव दानिया तेजपुर लाइननि हिसाबैबा थ' नों डाइरेक्ट बासजों थांनांगोन तेजपुरसिम थांनाय डाइरेक्ट ट्रेनथ' गैया। स' नों तेजपुरसिम थांनोबा नों बासजों थांनांगोन। बायसान्सआव नोंनि एग्जाम सेन्टारा तेजपुराव गोलैयोबा बेनो ससे थागोन जेनेबा नैबे उदालगुरि मारैबा मोनसे स्टेसन दंमोन बिसिम नाथाय बिसिमाव गंनैल' ट्रेन खारो बे गंनै ट्रेनखौ मोनस'ना बे ओरै ढेकियाजुलि ना माबा मोनसे बेखौ बारलांनानै स्टेसननि नामखौ आं बावबाय बे स्टेसना बिराद गिदिर आरो स्टेसना बिसिम थाङो। ओमफ्राय ओरै तेजपुर मोनहां जानायसिम मोनसे गंनै ट्रेनल' थाङो बे ट्रेना दा एखनबा खारा दाख्लै कभिडनिफ्राय जेरै बन्द' जानानै दंमोन बेबायदि। बिनिफ्राय बासजों थांनानै डाइरेक्ट तेजपुर बास स्टेन्डआव ओंखारहैदो बिनिफ्राय ससे थांबानो फिरफिलि बा माबा मोनसे गारि लानानै डाइरेक्ट नों आयन टावारसिम डाइरेक्ट थांनो हाबाय। स' दानिया फैदो थांनायनि माबाया बेनिसिम दाना एग्जाम होनायनि इनस्ट्राकसन
बाहाय एग्जाम होनोबा मा मा इन्सट्राक्सनखौ मानिनानै सोलिनांगोन दा हिसाबै नों बांसिनानो मास्कखौथ' गानखाथारनांगोन ओमफ्राय बिनि उनाव नों बिनि सिङाव एग्जाम हल सिङाव हाबनो थाखाय ओरैबायदि भेरिफिकेसन ना खुनु डुप्लिकेट बा होनायनि चान्सआनो गैखाया बे जायगायाव जेरै भेरिफिकेसनानो मोनथाम जायो बाहेराव खेबसे नोंखौ चेकिं खालामबाय आरो हाबनोसै गेटआव खेबसे नायबावबाय नोंखौ आरो थार्डआव कम्पिउटारनि माबायाव नायबावबाय नोंखौ नोंनि जायगाखौ खिन्थाहरबाय जेनेबा शिफ्ट 1 शिफ्ट 2 होननानै बाय होयो शिफ्ट 1 सेक्सन ए बिदि होनानै माबा होयो आरो नों बेखौ नोंनि माबाखौ सोंगोन जेनेबा एडमिटआव माबा मोनसे लिरनाय थायो ओमफ्राय बिनि उनाव नोंखौ सोंगोन नोंनि रल नाम्बारखौ नायगोन आइडि प्रुफ हिसाबै नायगोन आइडि प्रुफ हिसाबै नों जायखिजाया मोनसे लांफाखानांगोन जेरै ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय आधार कार्ड भटार कार्ड पान कार्ड नों जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स अरिजिनेल लांनांगोन आरो बे अरिजिनेल डकुमेन्टनि मोनसे जिरक्स लांफाथारनांगोन नों बे जायगायाव जुदि एग्जाम हैनोबा आयन टावार डिजिटेल जनाव जेखि जाया एग्जामानो बे बुस्थुखौ बिथारगोन आरो ना इनिफ्राय नों हाबनांगोन भेरिफिकेसना जागोन नोंना फार्स्टआव चेकिं सेकेन्डआव आरो बिदिनो एडमिटखौ नायनानै सोंगोन नाम थाम बेखौ सोंबावगोन आरो थार्डआव नोंखौ जायगा खिन्थानायनि बाहाय जाबावगोन बाहाय नोंखौ दांग्रोमजोबगोन बाहाय दांग्रोमनायाव मा नोंखौ लंपेन्टनि बेलखौबो गानहोनाय नङा ससमाफोरखौ गानहोयो जेनेबा ओमफ्राय दै बथल जेबो लानो मोननाय नङा आस्थाम गानो नामा बेखौबो सोंगोन आस्थामखौ आंनाथ' आस्थाम गानखाया नालाय ओमफ्राय आं दस्रानिखौ नायसनासै जेनेबा आस्थामखौ सोनो मोनगोन ना मोना सोनो मोनगोन आस्थामखौ जेबो नंद्राया ओरै घरि हात घरिखौबो गानहोआ नोंखौ लाङियानो मोजांखा बे सिङाव जेबो एलाउड गैया आरो ना खालि नोंखौ मानसि आरो डकुमेन्ट्स बिदिल'सो होगोन फैसा बेगफोरखौबो लांनो मोननाय नङा बिनि थाखाय ओमफ्राय बिनि उनाव हाबगोन नों सिङाव हाबनानै बाहाय नोंनो जायगाखौ खिन्थाहरगोन फार्स्ट फ्ल'र बा सेकेन्ड फ्ल'र बेखौ फार्स्टआवनो खिन्थाखायो बिनि उनाव थार्ड फ्ल'र फार्स्ट फ्ल'र नङा सरि थार्ड फ्ल'र आरो फर्थ फ्ल'र बे मोननै फ्ल'राव नोंखौ खिन्थाहरखागोन नोंना थार्ड बा फर्थ गाहायावनो फार्स्ट नोंखौ मानसिखौ चेकिं खालामनायाव बिनि उनाव थांनानै नोंना थार्ड फ्ल'राव थादो फर्थ फ्ल'राव थादो बिनिफ्राय बाहाय थांनानै नोंनि शिफ्ट आरो सेक्सन बिदिनो एरिया ए बि सि डि इ एफ बिदि एरिया थायो ओमफ्राय मा थायो शिफ्ट फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदि माबा थायो शिफ्टआथ' जेनेबा बेलासि फुं थायो आरो बेहाय एक्सट्रा बिदिनो थायो आरो ना नाम्बार सिरियाल नाम्बार थायो बेखौ नोंनाव खिन्थाहरबाय जायगाखौ थांनानै दाना नों बेखौ सिङाव मानसि थाखायो बिसोर मानसिनो खिन्थाहैदो नोङो बेसेबां एरिया बेसेबां माबा बेखौ खिन्थानानै बेसेबां सेक्सन बेखौ खिन्थादो दाना आरो बाहाय नोंखौ भेरिफाइ खालामबावगोन आखाइनि माबा लागोन नोंखौ फिंगार प्रिन्ट बाय'मेट्रिक इसु आरो मेगननिबो लाबावो अबावबा एग्जामाव ओरैबायदि स्ट्रिक्टखा आरो बाहाय थांनानै दाना बिदि लाखांबाय बिनि लाखांनायनि उनाव आरो बिनि उनावसो नोंखौ कम्पिउटाराव बहायगोन कम्पिउटाराव बहायनानै खिन्थाखाबाय गावसोरनो एडमिटआव माबा लिरनांगौ दंबा लिरहोबाय बिदिनो साइन होनांबाय टिप्स होयो बिदि खालामनांबाय बिनि उनाव एग्जामखौ टाइम जाबासो गेंखायो ओमफ्राय बिनि उनाव नैबे मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो फोरमायनो बावबोदों मा लांफानांगौ लांफानायाथ' आं बुंखाबाय दै सोनो मोना दै बथलबो सोनो मोना घरि गाननो मोना मबाइल सबाइलाथ' गोजाननि खोथा बेखौ दोननो थाखाय जायगा दंना गैया दा बिनि सायाव बेग दोननो थाखाय पार्किं साइडआव मोनसे दं बाहाय 50 थाखा लायो फिसा बुस्थु दोनबाबो 50 थाखा बेग गिदिर दोनबाबोथ' 50 थाखा मबाइलजों मानि बेग बा मोनसे माबाल' दोन थेवबाबो 50 थाखा लागोन नोंखौ बिनिफ्राय नों गोजौआव मोनसे दोननो हागोन जेनेबा नोंनि थार्ड फ्ल'र हाबग्रा फर्थ फ्ल'र हाबग्रा बिनि खाथियाव मोनसे बाकस खथा गावबागाव बक्स थाजोबखायो आरो ना बिनि सिरियाल नाम्बारखौ नों गोसोआव ला ओरै बाहाय रावबो सिकिउरिटि गैया नों गोसोबादि दोननो हायो अबे बक्सआव दोनो बाहाय सेफटि गैया होननांगोन बांसिन मानोना नोंनि बेगा सोरजोंबा सोलायफ्लांनोबो हागौ बाहाय बे सोलायफ्लांबा नों बेखौ आरो मोनफिननांगौआ बिराद थान जायो बाहाय सेफटि गैया बाहाय रावबो नायग्रा गैया बैहायबा फैसा लानाय हिसाबै नोंना सेफटि थाजोब्बाय आरो दाना एग्जाम हैनाय जायगासिम जिरायहैबाय नों जिरायखांनायनि उनाव टाइम जाबा बिसोर खिन्थाखायो ओरैबायदि पासवार्ड खुलिदो नोंनि कम्पिउटाराव माबाया बुदो रल नाम्बारा नोंनि एडमिटआव जा दं बेखौ ओमफ्राय जुदि नोंना माबा मोनसे प्रब्लेम जायोबा गावसोर थाबाय थाखायो बिसोरनो खिन्थानानै होदो बिनिफ्राय पासवार्ड खुलिखांनानै इन्सट्राक्सनखौ फरायनो हो मारै होयो अबेबा इन्सट्राक्सना एसे जुदा जायोना अबेबा नों एन्सार मोनसे होननानै सेभ खालामनांगोन बिराद स्पिड नांगौ आरो ना बेंकनि एग्जामफ्रावथ' ओरैबायदि स्पिड जायोना मोनसे साबजेक्टआव नों 20 मिनिटल' मोनगोन मोनसे साबजेक्टआव 20 मिनिट थारमाने नोंना कुइसना 25 थाबो थानो हागौ बा बिनि बाराबो थानो हागौ खिन्थु 20 मिनिटल' मोनगोन 1 घन्टानि एग्जामबा नों
मोनसे साबजेक्टआव 20 मिनिट मोनथाम पेपार मोनथाम थागोन जेनेबा रिजनिं थागोन मेथ्स थागोन ओमफ्राय बिदिनो गावसिनि माबा मोनसे जेनेबा बेंकनि सोमोन्दै थागोन बाहाय 20 मिनिट 20 मिनिट 20 मिनिट 20 मिनिटावनो नों बे एग्जामखौ होनो हानांगोन आरो जाखौ हायो जाखौ हाया ओरैबादि स्पिड जानांगौना खुनु माबा गैखाया आरो नों टाइमआ जै टाइम जाबाथाय कम्पिउटारा मालाय स्रोब स्रोब सोलायबाय थाखायो कुइसन पेपार आरो जै जोबबाथाय डाइरेक्ट जाबाय नों दाना एन्सार होनायनि बेलायावबो नों इन्सट्राक्सनखौ फरायनांगोन अबा माबाया अके थिक मार्कखौ मावसों होनांगोन मावसों होनानै नों सेभ खालामनांगोन जुदि सेभ खालामाबा नोंनि एन्सारा सेभ जानानै थानाय नङा बाहाय देखायबाय थाखायो कम्पिउटार स्क्रिनाव गोथां एन्सार होबा गोथां जायो आरो होआबा गोजा आरो होनो होननानै जुदि उनाव हागोन बादि मोनोबा उनाव दोनथ'योबा बेखौ आलदा नों मार्क खालामनानै दोननांगोन आरो बिदि मार्क टु रिभिउ बिदि अपसन ओंखारखागोन आरो कम्पिउटाराव बेखौ नों इन्सट्राक्सनाव फरायनांगोन आरो एडमिटआव फरायनांगोन बेखौ आं फोरमायलायला बिनिफ्राय आं माबा मोनसे खिन्थाबावनो बाहाय अनलाइन एग्जामनि बेलायावनो बिनिफ्राय नैबेहाय मालायजों सोंलायनाय सुबिदाथ' गैखाया बेखौबो आं खिन्थाखाबाय जुदि सोरबा माबायाव थायोबा नोंना CC केमेरा सेस केमेरा थाजोबखायो बाहाय डाइरेक्ट नोंखौ नोंनि एग्जाम माबाखौनो रिजेक्ट खालामगोन नों मालायजों रायज्लायनो नुयोबा डाइरेक्ट नोंनि माबाखौनो बन्द' खालामनानै होगोन बिसोर दानहरगोन गोजौनिफ्राय बेबायदि आरोना ओरैबायदि स्ट्रिक्ट आरो बे आयन टावार डिजिटेल जनाव स' आंबो बेहाय एग्जाम हैखांबाय गोबां बार बायदिसिना एग्जाम जेरै रियेलनि हैखांबाय आरो बिदिनो बेंकनि IBPS LIC बिदिनो आरोना गोबां एग्जाम गोबां टाइपनि एग्जामखौ हैखांबाय बिराद स्ट्रिक्ट बे एग्जामखौ ओमफ्राय बे एग्जाम होनायनि माबायाबोथ' बेनो मारै होयो मारै होआ बे गासिबो स' दा नोंथांमोना बुजिजोबखाबाय जानो हागौ गासिबो माबाखौ आं दा जाखिनि आं प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्स मोनदों बेखौ होनखांबाय आरो जोबखांनायाव नों एग्जाम होनानै नोंखौ आरो खेबसे भेरिफाइ खालामफैफिनबावो अबेबा एग्जामाव जायो अबेबा जाया बे आरोना नों डाइरेक्ट फैग्रोनोबो मोना नोंखौ फैग्रोहोआ बेनिफ्राय फावथेनफोरखौबो सोहोआ बेखौबो आं दहाय खिन्थानाय जायाखैमोन दा खिन्थाफिनबाय फावथेनफोरखौबो लाङाबानो मोजां जायो आरो अबेबा थाखायो बे जेनेबा इन्सट्राक्सनाव अबेबा फावथेन लांनांगौबा लांनांगौ लांनाङाबा आरो जेबो लांनाङा जाखौ बिदों खालि अरिजिनेल डकुमेन्ट्स मोनसे नाथाय बिनि जेरक्स कपि मोनसे जायखौ अरिजिनेल डकुमेन्ट लादों बिनि जेरक्स कपि बेखौ 100% मास जायखिजाया एग्जामावनो जायो बे बिखाथारदो आरोना बेखिनियानो स' बेहाय आरो बाहेरायाव थांनाय मानाय जेनेबा टयलेट थांनाय बाथरुम थांनाय बे गासिबो एग्जाम हल सिङावनो दंजोबखायो नों एग्जाम जाफुनाय थानाय समावथ' नों थांनो टाइमानो गैखाया नोंना 1 घन्टा बा 1.5 घन्टानि एग्जामाव नों ओरैबायदि माबा जाखायोना कम्पिउटाराव नैखौ आं खिन्थाबावनो नागिरदों कम्पिउटाराव जुदि अनलाइन एग्जाम होयोबा स्क्रिना जोंना कम्पिउटार स्क्रिना बेना इसिनि फिसा जानो हागौ इसिनि गुवार जेनेबा थेवबाबो अबेबा कुइसन एन्सारा ओरैबायदि जायोना मोनसे स्क्रिनाव नुजाफिना बेहाय नों ओरै बोख्लाय ओरै बोलाय ओरै बोख्लायलाय ओरै नायजोबनोबा बिराद गोबाव टाइम लायो आरोना नों ओंखायनो ओरैबायदि स्पिड जाखानांगोन नों मानसिया बाहाय जुदि एग्जाम होनोबा दा बेखिनियानो ओमफ्राय ओंखायनो बेखौ कम्पिउटाराव जुदि एग्जाम होनोबा नों बिराद माबा जानांगोन आरो नोंथ' कम्पिउटार रोंनायखौ एसे जाखानांगोन नङाबा नोंना आखायानो माउस दांनाया फोनांनो हानाय नङा नों बेबायदि स' दा बेखिनिखौनो फोरमायबाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ आंनि लोगोफोर गोबाङा आंनाव गोबां माखासे खोथा सोंदोंमोन ससमा गाननो मोनगोन ना मोना एग्जामाव बेग दोननो जायगा दंना गैया मारै थाङो दा आं बिनि सोमोन्दै फोरमायसै ससमाखौ गाननो मोनो SSC बाबो माबाबाबो जायखिजायाबाबो नाथाय नोंसिना बै मेडिकेल टेस्टफ्रावसो मा जाहैयो बेखौ मोना नाथाय बे रिटेन टेस्टनि सायाव जेबो नङा ससमा गाननाया बेनिफ्राय घरि बेफोरखौल' गानलांनाङा बे आयन टावाराव जुदि एग्जाम हैयोबा बास आरो थांनायनि जायगायाथ' बेनो आरो सहैनानै जाहैथो एग्जामफोरखौ मोजाङै होयो बेनो आरोना बे जायगायाव सहैबा मानोना खस्थ' जायो थाहैनांनाया 24 घन्टा एग्जाम जायो बे सेन्टाराव थांनायाव खस्थ' मोनो थाहैनायावथ' नङा थांनायावबो आरो थाहैनायावबो खस्थ' मोनो नेहैनांगौ 24 घन्टा एग्जाम जायो दैलि 3 4 फुंनि 8टानिफ्राय मोनानि माबासिम 6टा 7टासिम गाहाम एग्जाम सेन्टार जाहैबाय रेस्ट गैया बे सेन्टारा ना जोंनि खाथियाव लवार आसाम हिसाबै जोंनि क'क्राझार बा चिरां बा बङाइगाव बाहाय मोनसे बिदि सेन्टार नांगौ आरोना बे सेन्टारा बांसिन प्राइभेटसो जायो गभर्नमेन्टनि आन्दाराव नङा सोरबा प्राइभेट माबाया बेखौ थाबायनानै बानायनानै लाहोनो हायोबा मोजां गोबां लेब कम्पिउटार खमावनो बे गुवाहाटीनि आयन टावाराव 500 खानसो केपासिटि दं खोमा खेबसे एग्जामावनो फ्ल'र मोननैयाव कम्पिउटारानो आरोना 500 खानसो कम्पिउटार दं खोमा 500 जनसो एग्जाम होनो हायो खोमा खमबो जानो हागौ जेनेबा 200 300बो जानो हागौ आंनि आइडियासो बुंदों आरोना बुरजा नुथारो नालाय अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनिजोंनो फोजोबनोसै नोंथांमोना बुजिजोबखाबाय जानो हागौ आरो माखौबा बुजियाखैबा सोंहरनो हागोन आरो आं नोंथांमोननो अरायबो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरफिननो राजि नोंथांमोनाबो कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन आरो बिनि
बेखिनियानोसै आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम आरो बुजिखौथ' सोंहरफिननो हागोन कमेन्ट्सआव लगे लगे कमेन्ट्स खालामनो हाबफिनाबाबो आं उनाव खालामगोन जेनेबा आं माबाफोर बेस्थ' थायोबा थ' जोबथारनायाव नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम गोख्रै सौहैयो आरो नोंथांमोनाबो नुग्रोनो हायो। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। खुलुमबाय।